नंगौ, बाथ्राया थारैनो सैथो। जिथु मैया थांनाय मैयाहाय जोङो सान्थिपुर, चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुरावहाय सासे सुबुंखौ, सासे माने बाजाराव थाग्रा सुबुंखौ जोङो मदद खालामदोंमोन। बयबो नुखादों, खौरां बिजोङावबो जों फोसावना होनाय जादोंमोन। दा बे फोसावखांनायनि उनावहाय जोंनो माने नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनिफ्राय जोंनो माने गोबां मानसिफ्रा जोंखौ जोंनो खोन्थाहरदों, माने काजलगावआवबो बेबायदि सानैसो सुबुंफोर दङ होननानै खोन्थाहरनाय लेखायैनो जोङो गोनांथार मोनसे खामानि लानानै काजलगावआव फैदोंमोन। जोङो लोगोसेनो गासिबो खौरांगिरिफोर, बर' बिजोंनि खौरांगिरिफोर, जोङो चिरां जिल्लानि फैनानै जोङो सिन्था खालामबाय आरो जोङो बिथांखौ नायबाय। नायनानै नुबाय जोङो नंमारगौ दङ बेहाय, माने बे काजलगाव मोनसे अभार ब्रिज दङ, बिथाङा बे सिङावनो थायो। ओमफ्राय जोङो नायबाय, बिथांनि हालोदा ओरैबायदि गाज्रिमोन, माने खानायाबो लावजोबनाय, आसुगुर लावजोबनाय, मोदोमाव गाननाय जि मोजां गैया। आरो मिथिबाय जोङो बिथाङा माने ओंखामखौनो जायानो, ओंखाम जायालासिनो थादों होननायखौ जों मिथि मोनबाय। गोसोआव खोब दुखु मोनदों जोङो नुनानै। आरो जोङो रायज्लायलायनानै बिथांखौ जोंनि थोरोबनिफ्राय जा सहाय खालामनो हायो बेखौ जों खालामदों। बिथांनि गाननाय जि मोजां गैयामोन, बे हिसाबै जोङो बिथांनो गाननाय जि मोजां होबाय, बिथांनो एसे ओंखाम जाहोनाय जाबाय जोङो। आरो बिथांनि जिथु देहा, माने खानायफ्रा लावजोबनायमोन, बेखौ जोङो सिननानै होबाय। आरो बिथांनि मोदोमाव ओरैबायदि माने मैलाजों बुंफबनायखौ जोङो थुखैबाय। बिथांखौ मोनसे माने मोजां थासारियाव बा मोजां माबायाव जोङो लाना फैबाय आरोखि, खालामबाय जोङो। नैबे जायगानि थागिबिफ्रा जोंनो खोन्थानाय बायदिब्ला नैबे जायगायाव बियो गोबाव माने 5-6 मासनिफ्राय दङनो, बेयाव थायो होननानै बुंदों। जों नाजादों आरो जोंनि थोरोबनिफ्राय जा हायो जों सहाय खालामबाय। आरो जों बिथांजोंबो रायज्लायबाय, आरो बिथांजों जों रायज्लायनायाव जे हमदांनो हादों बिथांनि जिथु साननाय बेयो बारा गाज्रि जानाय नङा। बिथाङा बुहुत माने बुजियोबो, आरो जि खोथा बुङो बेखौ बिथाङा हमदाङो। जास्ट खर'आ एसे बेहा प्रब्लेम थानो हागौ। आरो जों बिथांखौ सोंनानै मोनदों, बिथाङा तिनिसुकियानि होनना बुंदों। मा नाम मोनलाय? रन्जन थाथि। रन्जन थाथि होनना बुंदों आरोखि, तिनिसुकियानि। ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै न'खरनि मानसिफोर दं होननानै फोरमायदों। दा तिनिसुकियानिफ्राय थाबायै थाबायै फैनानैसो नैबेसिम सफैदों होननानैबो खोन्थाना लादों आरोखि जोङो। बिथांनि देहा मोदोमखौ फोसाबनो मोननानै नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों? निस्सय बुहुत गोजोननाय मोनदों। जिथु बेयो मोनसे मानसि हारिनि मोनसे खामानि मावनायनि बाहागो होननानै जों सानो, माने मानसिनि मोनसे धोरोम बियो। जोङो ओरैनो थानो नाङा। जायखि जाया सुबुंफ्रानो माने गावनि साखाथियाव बेफोरबायदि सुबुंखौ नुयोब्ला जेरै हायो एरै हेफाजाब होनांगौ। सोरबाया उखैनानै थायोब्ला नोंथाङा जुदि आखायाव बिथांखौ हेफाजाब खालामनो हानाय थाखा फैसा रां रुफा दङब्ला बा ओंखाम बोथिसे बिथांनो होनो हायोब्ला नोंथाङा निसय सहाय खालाम। नोंथांनि सहाय खालामनायजोंनो बिथाङा थांनानै थागोन। जों मानसि हिसाबै सहाय खालामलायनाया थानांगौ, मदद खालामलायना थानांगौ। आरो बे जायगायावल' नङा, गोबां माने जायगाफोराव बेफोरबायदि मानसिफोरखौ नुनो मोननाय जायो। बे हिसाबै बै ओनसोलनि मानसिफोरा एसे दायथ' लानानै बिथांमोनखौ नायब्ला मोजां आरोखि, जाहाथे बिथांमोनहाबो थांनानै थानो हायो। नोंथांमोना मैयानिफ्राय जागायनानै दिनैबो सासे सुबुंखौ बिदिनो फोसाबदों, आरो नेक्स्ट मासाव बिदिनो फोसाबबावगोन? निस्सय। निस्सय जोङो मोनसे थांखि लादों। जोङो खम समनि गेजेरावनो बेफोरबायदि सुबुंफोरनि सायावहाय बेफोरबायदि सुबुंखौ नायनायनि मोनसे बेबस्था आरो खामानि मावनो थाखाय जों थांखि लानाय जाबाय। सम फैयोब्ला नोंथांमोन रायजो राजानो जोङो फोरमायगोन, आरो नोंथां रायजो राजाफ्रा जोंखौ बे खामानि मावनायाव हेफाजाब खालामब्लानो जोङो निस्सय आवगायलांगोन आरो मोजांसिन खामानि मावनो हागोन होनना जों सिन्था खालामो आरोखि। बिथांखौ जुदि तिनिसुकियानि सोरबाफोर सिनायदोंब्ला न'खरजों जगाजग खालामनानै होनानै न'खरसिम लांनो थाखाय बेबस्था खालामना होयो, आरो जोंजों जगाजग खालामो, जाहाथे बिथांखौ गावनि न'खरसिम सहैहोनो हायो, बेखौनो जों लुबैदों आरोखि। मानोना बिथांनि न'खरसिम सहैथों आरो बिथाङा गावनि न'खरावहाय गावनि आंगोफोरजों, गावनि बिमा बिफाजों लोगोसे थाहैफानो हाथों, बेखौनो जोङो मिजिंथिदों।